बेबो समान समानखा जोंनो एखमबा सानफ्राङो जे हौवाफोरखौ बुजायबानो हिनजावफोरखौ बेबायदि सोलिदों जे हौवाफोरखौ जों बुजायनो हाबानो न'खरखौ जों मोनजोबगोन बिदि सायो। खिन्थु दिनैनि तारिखाव जोंनि आइजो माहारिनि गेजेरावबो इन्डिपेन्डेन्ट सिन्था खालामनो हानाय माखासे शक्तिया जन्म जाबाय आरो जोंनि समाज हिसाबै बिटिसि ओनसोलाव जोंनि समाज हिसाबै जुदि जों नायो इन्डिपेन्डेन्टलि साननो हानाय जि क्षमता आइजोफोरनि बेयो बारायबोबाय। बे हिसाबै मोजां गाज्रि बेफोरखौ बुजिनानै खामानि मावनो हानायनि जि क्षमता बेबो बारायबोबाय। ओंखायनो दिनैनि तारिखाव जोङो खालि हौवा माहारिखौल' बुजायनानै हिनजाव माहारिखौ जों ओरैनो जे मोनबोखाजोबगोन जों बेखौ साननो हाया आरो जों बिदि साननानै खामानि मावनायाव भुल जागोन। जों इम्पावारमेन्टनि खोथा बुंदों, हिनजाव माहारिखौ इम्पावारमेन्टनि खोथा बुंदों। हिनजाव माहारिखौ इम्पावार्ड खालामबासो गोहो होबासो गोहो होनानै खामानिखौ मावहोबासो ना समाजा मोनसे गोख्रों महर लागोन। बे थासारिया दिनै फैदों जिहेतु बे खनसेयाव दिनै फैदों जिहेतु जों पार्टि हिसाबै हान्जा हिसाबै जों मोनसे दायित्व दङ जे जोंनि पार्टिनि वमेन उइंखौबो जोङो बिसोरनि सिन्था बिसोरखौबो जोङो गोख्रै खामानि मावनो हानायनि जि परिबेस बे परिबेसखौ जोंनि हान्जायाव जों होनांगौ होननानै जोंनि साननाय फैदों आरो जायनि थाखाय जों दिनैहाय बे वमेन उइंखौबो जों दिनै दादों आरो गतिके बे मोनसे प्रक्रियाखौ लानानै जोङो खामानिखौ गोख्रोङै जों मावनांगोन। आरो दिनै आं बेखौनो खावलायगोन जे आइजोनि जि मोनसे साखा बेखौ जोङो एकदम प्राइमारि लेभेलसिम आप टु बुथ लेभेलसिम जे जायगायाव भट होयो बे भट सेन्टारसिम जोङो बे आइजोफोरनि मोनसे कमिटिखौ जों लानो हायोबा गाज्रि जानाय नङा। बे वमेन उइंखौ जोंनावथ' जेनेबा पेरेन्टआनो दाहैजोबखागोन। आं होननायनि कारना जाबाय मा जेला बुथ कमिटि दानाय जागोन बे बुथ कमिटियाव जाहाथे हौवाफोरनिल' थाया बहाय हिनजावफोराबो जाहाथे 50-50 बहाय एखेबारे आधा आधा जों हौवा हिनजाव ज' जानानै जाहाथे जों कमिटिखौ दानो हायो। बे परिबेसजों जोङो आइजोफोरखौबो जों लांनो हानांगोन आरो राजनितियावथ' बेनोखा गोदानबो बाथ्रा गैया आरो बे थाखानाय जिनिसखौनो उल्था फाल्थासो खालामलायबाय थायो। बेखौनो सोर बबे रोखोमै माबे माने थाइलालि लागायनानै बोरैहाय महर होनानै बोरै रं होनानै खोथा बुंनानै मानसिखौ मुहि होनो हायो बिनिसो खारबार सोलियो राजनितियाव आरो बेजोंनो सोलिबाय थायो। खिन्थु गासैबो जिनिसा प्रक्रियाफ्रा एखेजोब प्रत्येक राजनितिनि संगठननि थासारिया बे एखेयानो नामफ्राल' आलादा आलादा खामानि मावनायनि डिजाइनफ्राल' आलादा आलादा एसे उल्था फाल्थाल' खालामनानै खामानिखौ मावो। जोंहाथ' मोनसे स्ट्राक्चार जों दिनै मोनबाय जोङो इउपिपिएल राजनिति हान्जा हिसाबै जों गोदानबाबो नाथाय जोंनि जि मानसि बहाय जमा जादों बेयो मोनसे थासारिजों फैजोबखानायखाय जों बेखौ बारा बुजायनाङा आरो जोंनि जि सापर्टारफोर बे सापर्ट बेसआ अलरेडि दंखायो बेखौ जोङो हमथुमनानै आरामै जोङो बोहैहोलांनांगौ। ओंखायनो जोङो बारा गोब्राब जानाय नङा। बेखिनि बाथ्राखौ जों एसे गोसोआव लानानै जों खामानिखौ मावबानो जाबाय। दा बाथ्राया जाबाय मा जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि देरहानाय आरो जेननाय राजनितिकआथ' देरहानोसो जोङो जन्म लादों। इलेक्सनखौ जों गेलेनानै इलेक्सनखौ जों देरहानानै जों सरकार दागोन टारगेटआ जोंना बे सरकार दानांगौब्ला इलेक्सनाव देरहानांगौ जायोब्ला जोंनि खामानि मावनाया माबायदि जानांगोन बेखौथ' गावनो गाव एसे आइडियाखौ जों खालामनांगोन। रेडिमेड माखासे अंकजों थांनाय नङा। दा जों दिनै सापज जों रायज्लायबाय आं सिलेक्टफोरखौ बुंहरबाय जिल्लाफोरखौ जों बुंहरबाय ओरै खालामदों होनना खिन्थु बे आइडियाखौल' लानानै जुदि मावहैबा बे लिमिटेड जागोन। नोंसोरो गाव गावबा जिल्ला गाव गावबा ब्लकआव नोंनि एलेकायाव मानसिफोरनि सिन्थाया मा हाबनानै दङ सोर सोर राजनिति हान्जा